बाथो बोराई की पूजा करने के लिए बुलाया था, आपके पवित्र वृक्ष की पूजा करने के लिए बुलाया था, पहुंचाकर बाथो धर्म को हमारे पूरे देश के अंदर एक संदेश के रूप में पहुंचाने का मैं प्रयास करता हूं। भाइयों, गिबि गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जियानो जादोला बे समावहाय आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ होना होलांनि। नोंथांमोनाल भिडिअखौ स्किप खालामनाङा, जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' दे बिदिब्ला नायलांदो। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै, नङाब्ला दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन। तो लोगोफोर जियानो जा बे समावहाय आङो मैया दाखालिसो जालांनानै थांनाय जिहेतु दुलाराय बर' फरायसानि जिहेतु 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव जिहेतु भारतनि नखर मन्त्रि डक्टर अमित शाहया दि मा बाथ्रा जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै, जोंनि आसार खान्थि नेम नितिखौ लानानै, जोंनि सान्थौखौ लानानै बिथां जिहेतु भारतनि नखर मन्त्रि अमित शाहया मा राव लानानै जोंनि गेजेरावहाय फोरमायलांखो बा बुंलांखो बा बिथोन होलांखो, बिथाङा मा खामानिखौ मावलांगोन होननानै बेफोरबायदि जाथायखौ बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसानि बोसोरसालिया जथुम्मायावहाय ओरैबायदि गुवारै स्पष्ट भाबै बिथाङा बुंलांदों आरोना लोगोफोर। थ' बेखौनो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय गोबाङानो खोनायाखैबो जानो हागौ, गोबाङानो मोनथियाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' बेखौनो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होननानै नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर, नोंथांमोना बिथांनि अमित शाह सारनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना खोनासंलांदो आरोना लोगोफोर। जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै बिथाङा ओरैबायदि गुवारै स्पष्ट भाबै बुजायनानै होलांदो आरोना। जोंनि बाथौ धोरोमादि मा खान्थि दङ जोंनि बाथौ धोरोमा, नङा होमब्ला, बेखौ लानानै दिनै ओरैबायदि गुवारै स्पष्टयै बिथाङा जोंखौ बुजायनानै होलांदो आरो गावनि सान्थौखौ मोन्दांथिनानै दिनै जोंनि गेजेरावहाय बेफोरबायदि रावखौ लानानै फोरमायथिना होलांदो आरोना। थ' लोगोफोर जियानो जा नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्रायनो गुवारै खोनासंलांबाय थादो आरोना लोगोफोर। बाथो बोराई की पूजा करने के लिए बुलाया था, आपके पवित्र वृक्ष की पूजा करने के लिए बुलाया था। यहां से जाते वक्त मैंने कहा कि भाई मुझे कुछ साहित्य दीजिए बाथो धर्म का, और जब मैंने पढ़ा तब मुझे मालूम पड़ा कि बाथो धर्म में कितनी ऊंचाई है। बाथो शब्द में बा और थो दो धातु है, और इसका मतलब है पंच तत्वों के निर्माता का गहरा रहस्य। बा का मतलब होता है 5 और थो का होता है गहरा। अब ये पंच तत्व अग्नि, आकाश, वायु, पृथ्वी और जल है, और यही पंच तत्व आज आपका महान धर्म की मूल नींव है। सीजो पौधे के 5 पर्ण, इसकी 5 शाखाएं, यही पंच तत्व का प्रतीक है। संगा राशि, मेहता हाजी और बारिंग थाम, ये तीनों देवताओं का भी जब मैंने वर्णन पढ़ा तब ब्रह्मा, विष्णु और महेश के वर्णन से हूबहू मिलता हुआ वर्णन मुझे मिला। और मैं इसके बाद कई सारे स्टडी करने वाले विद्यार्थियों को आपके द्वारा दी गई पुस्तकों को पहुंचाकर बाथो धर्म को हमारे पूरे देश के अंदर एक संदेश के रूप में पहुंचाने का मैं प्रयास करता हूं। भाइयों, तो लोगोफोर बेनोमोन भिडिअआ। निश्चय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथां अमित शाह साराहाय मा राव लानानै जोंनि बाथौ धोरोमनि नेमखान्थिखौ लानानै, जोंनि आसार खान्थिखौ लानानै, जोंनि कालसारखौ लानानै बिथाङा ओरैबायदि गुवारै नोंथांमोननि सेरावहाय फोरमायलांबाय बा बुजायलांनानै होलांबाय आरोना लोगोफोर। नंगौ, जोंनि बाथौ धोरोमा जोंनि आंगोनि आंगो धोरोम, जोंनि बर'नि कालसारनि मोनसे धोरोमा सिनायथि
नङा होमब्ला लोगोफोर थ' बेखौनो लानानै दिनै गोबां गुवारै नोंथांमोननि सेरावहाय बुजायलांनानै होबाय थ' बेनि गेजेराव आरो आं बांद्रायखौ नोंथांमोननि सेरावहाय बुंबावनानै भिडिअखौ फोलावनो होनानै सानाखै आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' जोबथारनायाव आरो जुदि नोंथांमोनखौ आं मोनसेल' खावलायनो होननानै सानदों जुदि नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियाव गिबियै आपडेटआ सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय